रायजो जों सोरनो जागोन दावरावखौसो जोंनो नांगौ दावरावा जामा थारगोन नामा नोंनो नांगौसो दावरावखौ नाङा आं सानदावबाय जोंनि दावराव बेसो फिसिनांगौ नङा दहाय बै दिसपुरनिफ्राय सानै मन्थ्रिफोर फैदोंमोन दे गुवाहाटि दिसपुर फैनानै DCSP-फोरखौ मोनसे अर्डार होनानै गालांदों बेखौ आं खोन्थागोननि बेनि उनाव जों दङ बिसोर मा बुंनानै गालांदों बेखौसो खोन्थागोन नागिरदों गरम जारलाबायना दे थारमाने बिसोरो बुंलांदों जे हानायमानि जायफोरहा न' बां सावजायाखै बिसोर बुंनाय खोथाखौ आं खोन्थानि जायफोरहा न' बां सावजायाखै जेनेबा बर'फ्राबो आदिबासिफोरखौ गिनानै खारनानै थानांदों केम्पआव माखासे मानसिया उफाय गैया बे जाखायो ओमफ्राय आदिबासि मानसिफ्राबो माखासेया बर'खौ गिनानै न' सावजायाखैबाबो केम्प जानानै दङ थेवब्लाबो जिहेथु मोनसे परिबेस जाबाय बर'आबो बहाबा खारनानै थाहैनांबाय आदिबासियाबो बहाबा खारनानै थाहैनांबाय जायफोर न' सावजायाखै बे मानसिफोरखौ थाबैनो बिसिनि थोरसि लथानिफ्राय आराम्भ खालामनानै बिसिनि जोमग्रा गामसा जेखि जाया नङा होमबा गस्ला लंपेन्टबो थाबोबाय नङा होमबा जि जोमबो हयथ' नस्थ' जाबाय ओंखाम संजानो थोरसि लथा गैला बेफोरखौ ओमफ्राय ब्लेंकेट सेंकेट बेफोरखौ गासिखौबो जगार खालामनानै होजोबनांगौ बिसोरखौ थाबैनो गाव गावनि जेराव न' दंखायो बेहाय थाहैहोनांगौ बे जाहैबाय न' सावजायै मानसिफोरनि खोथा बेखौ खिन्थु प्रसासना बेखौ थाबैनो मावगोन दा ओंखायनो जोङो एडभान्स हाबनानै बुंखादों बिसोरथ' पुलिसफ्राथ' मा दिसपुरनि अर्डार हाय होननानै थिखांगोन नोंसोरखौ जान्दाब गारहैगोन बे पुलिसनि खामानि बियो दा पुलिसा बेफोरखौ मावनायनि सिगांनो पुलिसफ्रा बेफोरखौ मावनायनि सिगांनो जोङो नोंसोरनो माखासे जगारखौ होथारनांगौ अब्लासो दा नोंसोर थांना थाहैगोन थांनानै थाहैनो हायो दे माखौ जागोन थोरसि लथाया बहा बोलो नङा होमबा दा बेफोर सोंनाय जायो ओंखायनो प्रश्न जायो ओंखायनो जोङो आङो बुंबाय जोंनि मानसिफोरखौ फटाफट ब्लेंकेट दख'नायानो जा ब्लेंकेटानो जा गथ' गथायफोरनि गस्ला सुइटार मायानो जा थोरसि लथानिफ्राय आराम्भ खालामनानै थाबनो होनांगौ आरो जिहेथु सावरायनाय बिथिङाव आदिबासिबो दंमोन राजबंसिबो दंमोन